खुलुमबाय रायजोफोर फिन खनसेबाव नोंथांमोन गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना कमप्लिट नायजोबबानो जाबाय जाहाथे आंनि जायफोर बाथ्रा बुंलांनाय बैफोर बाथ्राफोरखौ नोंथांमोना कमप्लिट नायजोबबासो माने हमदांथिनो हागोन। जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोरखौ जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनैनि समसिमहालागै दखल खालामनानै दङ बैफोर जोंनि हारिनि बा स्पेसियेलि जों ट्राइबेल हारिनि थाखाय दानानै गालांनाय जेरावनोखि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स बैफोर ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोराव दिनै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बै समनिफ्रायनो दिनैनि समसिमहालागै दखल खालामनानै दङ। नाथाय बैफोर जोंनि थिनानै दोननाय बा दाजानानै गालांनाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोरा दिनैनि समसिमहालागै बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनिफ्राय मानो रैखा मोनाखै, लोगोसे गभर्नमेन्टआ दिनैनि समसिमहालागै बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाखौ माने इफेक्सन खालामाखै, बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा? ट्राइबेलफोरनि प्रटेक्शननि थाखाय ब्रिटिश गभर्नमेन्टजों 1886 मायथाइयाव दानानै गालांजानाय बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ 1947 मायथाइयाव आसाम गभर्नमेन्टजों इमप्लिमेन्टेसन खालामजायो, जेरावनोखि गपिनाथ बरदलै जेरावनोखि आसामनि गिबिसिन CM रायजो राजा नोंथांमोन बिथां मानगोनां गपिनाथ बरदलैनि समाव बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ 1947 मायथाइयाव इमप्लिमेन्टेसन खालामजायो। जोंनि ट्राइबेल हारिनि स्पेसियेलि प्रटेक्शननि थाखाय ब्रिटिशफोरा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दानानै गालाङो 1886 मायथाइयाव। लोगोसे बे ब्रिटिशफोरा दानानै गालांनाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ फैयै फैयै 1947 मायथाइयाव इमप्लिमेन्टेसन जाफैयो। अब्ला 1886 मायथाइनिफ्राय 1947 मायथाइसिम बेसेबां बोसोर जाखो? 61 इयार्स। अब्ला 61 इयार्सआव जोंनि बे ब्रिटिशफोरजों दानानै गालांजानाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ इमप्लिमेन्टेसन जायो, जेरावनोखि आसाम स्टेट आरो BTC अथरिटिया अर्डार हरखांनायनि उनावहायबो लोगोसे स्पेसियेलि कर्टआबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट कमिशनारनिसिम अर्डार हरखांनायनि उनावहायबो जे नन ट्राइबेल हारिनि जेसेबांखिनि सुबुंफोरा बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोरखौ दखल खालामनानै लाबोदों बैफोरखौ इफेक्सन खालामनो थाखाय कर्टनिफ्राय अर्डार हरसेयावबो दिनैनि समसिमहालागै मानो मा जाहोननि थाखाय इफेक्सन खालामनो हायाखै, बेनि गुबै गुदि आन्दोनि जाहोना मा रायजो राजा नोंथांमोन? नाथाय बे बिथिंनि बेलायावनो स्पेसियेलि आं एबारसो गुबै बाथ्राखौ बुंनोसै, नोंथांमोना मोजां गोसो होना खोनासं। जोंनि बर'फोरनि गिबिसिन एकर्ड होननानै जों मिथियोब्ला जे BSc एकर्ड, जेरावनोखि 13 मे 1993 मायथाइयाव बे BSc एकर्डआ जादोंमोन। लोगोसे बे BSc एकर्डआव मेनसन खालामनाय जेसेबांखिनि जोंहा एरिया बाउन्डारिफोर दंमोन बैफोर एरिया बाउन्डारिफोरखौ गभर्नमेन्टआ फाइनाल खालामखांनायनि उनावहाय बे BSc एकर्डखौ 17 डिसेम्बर बे 1993 मायथाइनिनो 17 डिसेम्बराव बे BSc एकर्डखौ माने इस्टाब्लिश खालामो रायजो राजा नोंथांमोन। BSc एकर्डनि उनावहाय जोंहा BTC एकर्ड जाफैबावबाय। बे BTC एकर्डआ 2003 नि 10 फेब्रुवारि मायथाइयाव जाबाय। BTC एकर्डनि उनावहाय जोंहा फैयै फैयै मोनसे आरोबाव एकर्ड खालामबावबाय। बे एकर्डआनो जाहैबाय मा? BTR एकर्ड, जेरावनोखि पिस एकर्डजों मेनसन खालामजानाय बे BTR एकर्डआ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एकर्ड खालामजायो रायजो राजा नोंथां। जोंनि जिथु ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि बाथ्रा बे 2003 नि उननिफ्राय जोंहा गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय मोन्थायखौ मोनदों, जेरावनोखि जाय समाव जोंहा एसेब्लाबो गभर्नमेन्टनि जोंनि आखायाव पावार थायो बा माखासे जायफोर लिडारफोरखौ जोंनि गासै रायजो राजाफोरा भट थुनानै देरहासार होहरदोंमोन बैफोर लिडारफोरनाव माखासे पावारफोरा थायो, जायफोर पावारफोरखौ बिथांमोना माखासे जायगा लाना जायगा बेफोराव बिथांमोना बाहायनो हायो। नाथाय बै थांनाय समफोरावबो लोगोसे दिनैनि बे समसिमहालागै जोंनि माखासे पलिटिकेल लिडार्सफोरखौ जाय समाव जाय बायदि पावारखौ बाहायनांगौ, जाय खामानिनि एगेन्स्टआव जाय बायदि पावारखौ नारसिननांगौ बैफोरबायदि खालामबोनाय खामानिफोरखौ जों दिनैनि समसिमहालागै जों नुनो मोनाखै। जेरावनोखि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि इस्यु, जेरावनोखि जोंहा BTC गभर्नमेन्ट दंखायो, जेरावनोखि आसाम गभर्नमेन्टआनो स्टेट गभर्नमेन्टआनो अर्डार हरखाबाय, लोगोसे BTC गभर्नमेन्टआबो अथरिटि होखाबाय, बेनि उनावहाय कर्टनिफ्राय अलरेडि अर्डार फैखाबाय जे जेसेबांखि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोराव दखल खालामनानै लाबोदों बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इफेक्सन खालामनानै होखारनांगौ, होस्रांनांगौ। लोगोसे बेफोरबायदि होस्रांनाय खामानिया टटेलि गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय जाजोबनांगौ। बेफोर गासैबो रेसपन्सिबिलिटिया, बे गासैबो दायित्वआ गभर्नमेन्टनि आखायाव थाजोबगोन। नाथाय अब्लाबो बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हानिफ्राय मानो
होस्रांनो हायाखै। बेनि गुबै आरो गुदि जाहोना जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन जोंनि हारिनि माखासे ओरैबायदि लिडार्सफोर दं लोगोसे स्टेट लेभेलाव ओरैबायदि माखासे गुबुन हारि लिडार्सफोर दं जायफोर लिडार्सफोरानोखि गावबा गावनि भट बेंकनि थाखाय बैफोर मानसिफोरखौ पलिटिकेल इस्युजों माखासे पलिटिकेल टेकनिकजों जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोराव बिथांमोना दोनफैदों बै थांनाय माखासे समफोराव। बिथांमोनखौथ' दोनफैखांनायनि उनावहायबो बै माखासे ननसेन्स पलिटिकेल लिडार्सफ्रा बे मानसिफोरनो थानो हानायनि मोन्थाय भट थुनो हानायनि मोन्थाय बैफोरखौ बै माखासे पलिटिकेल ननसेन्स लिडारफोरा बै समाव बिथांमोननो बानायजोबना होदोंमोन जेरावनोखि गावबा गावनि भट बेंकखौ बिथांमोना गुवारनिफ्राय गुवार खालामनो थाखाय बेफोरबायदि ननसेन्स खामानिखौ बिथांमोना बै समाव मावलांदोंमोन जेरावनोखि जायफोर गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरा बैफोरबायदि खामानिखौ मावलांदोंमोन बैसोरजोंनो जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे ननसेन्स लुबैसुला मानसिफोराबो बिसोरजों इनभल्भ जानानै बेफोरबायदि खामानियाव बिथांमोना हेफाजाब होबोदोंमोन। बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोरखौ जों जुदि दिनैनि समसिमहालागै जों जुदि सुस्रांनानै जों जुदि लानो हायाब्ला बै थांनाय समनि बाथ्राया एसे आलादा जेरावनोखि जोंहा गभर्नमेन्टबो गैयामोन नाथाय दिनैनि समावथ' जोंहा गभर्नमेन्ट दङ जेरावनोखि जायफोर लिडारफोरखौ जों गासै रायजो राजाफ्रानो भट थुनानै साफा साफा लिडार खालामहरो नाथाय जोंनि मेन इस्युआ बेबो जे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोरखौ दिनैनि समसिमहालागै जों जुदि सुस्रांना लानो हायाब्ला बेसेबां लासिं सिंनि बाथ्रा अब्ला नोंसोरबायदि लिडार्सफोरखौ जों रायजो राजाफोरा भट थुनानै लिडार खालामहरनांगौनि मा दरखार दङ नोंथांमोनखौ बै बिटिसिनि जोंनि रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि नामाव फैनाय रां रुफाखौ जाहोनो थाखायसो जों रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ भट थुनानै साफा साफा लिडार खालामहरदों नामा लाजिनांगौ जेसेबां लिडार दं जेरावनोखि जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाया 1947 मायथाइयावनो इमप्लिमेन्टेसन जाखानाय लोगोसे कर्टनिफ्राय बारम्बार अर्डार फैबाय थांबाय नाथाय मानो इफेक्सन खालामनो हायाखै फैबाय थानाय जोंनि इयुन जेनेरेसन लोगोसे जोंनि दा जेनेरेसन बे जेनेरेसना नोंथांमोनखौ मालाबा बेफोरबायदि ननसेन्स खामानि मावनो जों मालाबाबो चान्स आरो सुबिदा होनाय नङा लोगोसे जायफोर लिडारा बेफोरबायदि साननानै बा बेफोरबायदि खामानिखौ मावबोबाय थादों बेफोर लिडारफ्रा दिनैनि समावनो एसे एलार्ट जानाया मोजांखा लोगोसे मोनसे बाथ्राखौ थोंजों बुंगोन आङो जे बिटिआर एकर्डआव जेसेबांखिनि एमअएस बा क्लजफोर दं बैफोर क्लजफोरखौ मावफुंनो थाखाय जोंहा लामायाव ओंखारनानै धरना होनांगौनि दरखार गैया मानो दरखार गैया होनना बुंदोंब्ला जेरावनोखि जाय एकर्डखौ बे बिटिआर एकर्डखौ मोनसे पिस एकर्ड होननानै बुंनाय जादों जेरावनोखि मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोराबो बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो आइजेंखौ आखायाव लाना दैखांनानै ज्राब गारनानै जों दिनैनिफ्राय आइजें हमला जों दिनैनिफ्राय सान्थियाव फैबाय जों दिनैनिफ्राय गोजोन थासारियाव थासिगोन जों दिनैनिफ्राय मालाबाबो सिस्टेमनि बारगा जों खामानि मावला जों दिनैनिफ्राय आइजें हमनायनिफ्राय गोजानाव थासिगोन बेफोरबायदि माखासे समायखिराखौ लानानै बिथांमोना दिनैयो बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों फैदोंमोन नाथाय बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि ब्रादार्सफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दङ जेसेबांखिनि एनडिबि ब्रादार्सफोरनि केसफोर दंमोन बैफोर केसफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो उइथड्र जानानै लोगोसे गासैबो जोबजानाय एनडिबि ब्रादार्सफोरा मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे उदां फोथाराव फैनांगौमोन बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो नाथाय मानो फैयाखै फैनि गुबै आरो गुदि जाहोनानो जाहैबाय बै सानै साथामसो ननसेन्स पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि सिटखौ गोमाजानो गिनानै सेख' जानो गिनानै बैसोर बेफोरबायदि ननसेन्स खामानिखौ दिनैनि समाव खामानिखौ मावनानै फैदों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन बे जाबाय थोंजों बाथ्राखा थांनाय समनि जा बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव माखासे जोंनि एनडिबि ब्रादार्सफोरनि इस्युफोरखौ लानानै नंखाय बाथ्राफोर लानानै गावबा गावनि पलिटिकेल भट बेंकनि थाखाय बिथांमोना बाथ्रा बानसावफ्ला बिथांमोना पलिटिकेल केम्पिं खालामबोदोंमोन नाथाय बे बारनि 2025 नि जा बिटिसि बिसायख'थि फैबाय थानाय 2025 नि जा बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोर दं बैफोर एनडिबि ब्रादार्सफोरखौ लानानै नंखाय इस्यु खालामफ्लानानै जों रायजो राजानि गेजेराव गावबा गावनि भट बेंकनि थाखाय नंखाय बाथ्राफोर लानानै जुदि केम्पिं खालामोबा रायजो राजा नोंथांमोना रेडि जानानै था जाय लिडारा नंखाय इस्यु लानानै रायजो राजानि गेजेराव लेक्सार मारिगोन बै लिडारखौ नोंथांमोना जायगायावनो सोंथि खालाम नोंथांनि बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां नंखाय नोंथाङा जोंनो दानो दिनैनो अन दा स्पट जायगायावनो नोंथाङा फोरमान होनांगौ होननानै बेखायनो गासैबो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ एलार्ट खालामना दोनखाबाय आं मिथिबाय जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांनि पलिटिकेल लिडारफोर दंना ए टु जेड बैफोर पलिटिकेल लिडारफोरा गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरजोंसो पलिटिकेल गेम प्ले खालामबाय थानांगौ नाथाय बिथांमोना
गावनि न'आवनो गावजोंसो माने पलिटिकेल गेम प्ले खालामबाय थानायाव बिथांमोना बिजि जानानै थाबाय थायो अब्ला बेसे लासिं सिंनाय रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि बिथांमोनाव जेबो थांखियानो गैया बिथांमोननि मोनसेल' थांखिया मा जे शेयार पावार लानांगौ लोगोसे रां आरजिनांगौ बे रायजो राजानि कौटि कौटि फैनाय डेभेलपमेन्टनि नामाव फैनाय रांफोरखौ बिथांमोना जानांगौ जानानै गावबा गावनि लाइफ लाइनखौ माने हाइ फाइ खालामनांगौ बेफोरबायदिल' बिसोरनि गुबै थांखिया नायोब्ला रायजो राजा नोंथांमोन जाय लिडारा पलिटिकेलनि बागै एसेबो नलेज गैया बैफोरबायदि लिडारा दिनैनिफ्राय गोजानाव थाखा जोंनि हारिनि जायफोर पलिटिकेल लिडारफोरा मोनसेबो थांखि गैया मोनसेबो एजेन्डा गैया जे पलिटिकेल फिल्डआव फैनानै आं बेफोरबायदि मावहैगोन बेफोरबायदि खालामहैगोन थांखि गैयै पलिटिकेल लिडारफ्रा दिनैनिफ्राय पलिटिकेल फिल्डनिफ्राय गोजानाव थाखा मिथिबाय नङाब्ला नोंसोर बायदि ननसेन्स माने जेबो थांखि गैयै जेबो एजेन्डा गैयै पलिटिकेल लिडारफोरनि थाखायनो जोंनि माखासे इयुन जोलैनि गोरों साननो गोरों माखासे लाइमोनफ्रा चान्स मोननाय नङा मिथिबाय लोगोसे जोंबो बारा गोबाव नायबाय थाया बेफोरबायदि ननसेन्स पलिटिकेल लिडारफोरनो जोङो भट थुनानै जोंनि बेसेन गोसा भटखौ थुयै बिसोरखौ लिडार खालामस्लायस्लाय जों गासै रायजो राजाफ्रानो फैबाय थानाय समाव जों जुदि बेफोरबायदि थासारिखौ जों जुदि नुबाय थायोब्ला रायजो राजाफ्रानो मोनसे डिसिसन लानांगौ गोनां जानानै फैगोन बेखौ खिन्थु गोसोआव लाखिगा जै बर' हारिनि जै बर' बिमानि खुलुमबाय।